हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दासान्दि BTC आव आरो आसामाव सेन्सास जागासिनो दङ एबा सेल्फ सेन्सास अनलाइन जागासिनो दङ दा बेखौ खालामाबा मा प्रब्लेम जागोन आरो खालामबा मा प्रब्लेम जागोन आरो खालामाबा नेक्स्टआव सोर खालामगोन अनलाइन आरो अफलाइन बिनि सायाव आं डिटेल्सखौ लाबावदों आरो जायफ्रा फेमिलियाव गार्जेना मिस्टेक जाबाय मा खालामनांगौ एबा मा अपसन दङ तो बेनि सायाव जों गासैबो सावरायगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला सम सम गोनांथार भिडिअ एबा आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोनबाय थानो हागोन एबा मोनबाय थाखायो दा गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव बिनि सिगां भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो सार्भेखौ एबा सेन्सासखौ खालामनो हायो मानोना सेन्सासा जोबोर गोनांथार आरो बे जाबाय मोनसे सुबुं सानखो हिसाब थायो दा गोबाव खालामा जों थांनो पर्टेलाव दा जों फैबाय सेन्सासनि पर्टेलाव 2027 आव गासैबो डाटाया ओंखारहैगोन जे इन्डियायाव एबा जोंनि भारत हादराव बेसेबां कौटि सुबुं दं एबा मानसि एबा पपुलेसन दङ दा बेखौनो जोङो सेन्सास होनोब्ला खायसे मोनथिगौ खायसे मोनथिया दा सेन्सासखौ खालामबाय थानाय जायो गासैबो हादरावनो खालामो दा जोंनि भारत हादराव 10 बोसोरजों खनसे सेन्सास खालामो अके माने 10 इयार्सजों खनसे सुबुं सानखोखौ हिसाब लायो जेरै जों खोनायना 140 crore जोंनियाव भारत हादराव दं होननानै दा चाइनानिफ्राय जोंनियाव बांसिन जाबाय दा सिगां चाइनामोन नाथाय दा जोंनियाव भारत हादराव बांसिन जाबाय पपुलेसना थिग बेबादि माखासे एग्जाम लेभेलावबो सोङो आरो दा नोंथांमोना खोनागौ जे 140 crore 140 कौटि बेबायदि होननाय खोनायोना जोंनि भारत हादराव दा बेफोरनो मोनसे हिसाब आरो बे हिसाबै एभारेज 2027 आव ओंखारसिगोन अके माने 2027 आव डाटाया ओंखारसिगोन दानि साननाया ओरैनोबा सेन्सासा जोंहा लास्ट सेन्सास जादोंमोन 2011 आव जादोंमोन अके माने बै समनि डाटाखौ लानानैनो माखासे माने डाटाखौ बुंबाय थायो जेरैहाय एडुकेशन सेक्टराव बेसेबांनिखि फरायनाय दङ बेसेबां पार्सेन्ट दङ हमना ला 67 बेबादि पार्सेन्ट एडुकेशनाव 30% हमना ला माने लेखा रोङै इन्डियायाव बेबादि टाइपनि जास्ट आं नोंथांमोननो क्लियार खालामदों आरो बे कन्टेन्टखौ एन्ड बेनिफ्राय एग्रिकालचार बिथिङावहाय बेसेबां मावो हमना ला 70% बेबादि जों खोनायोना एन्ड बिजनेसाव हमना ला 20% बेनिफ्राय जबावहाय 10% बेबादि जों खोनायोना बे गासैबो सेन्सासाव हाबजोबगोन आरो माने नोङो मा मावो मा मावा बे गासैबो सेन्सासाव ओंखारजोबगोन दा बेखौनो सेन्सासखौ खालामनानै दिहुनगोन ओरैनोथ' 2011 आव सेन्सास जानानै बे जाबाय बेनिफ्राय 2020 आव सेन्सास जाबावनांगौमोन नाथाय बे जायासै मानोना बे समावहाय लकडाउन जादोंमोन इन्डियायाव जोंनियाव लकडाउन जानायखाय माने सेन्सासखौ खालामनो हायाखैमोन दा बेखौनो गेप थानानै मा जाखो दासो सेन्सासा जागायबाय आरो दा सेन्सास खालामनाया देग्लाय ओंखारा बे ओंखारगोन 2027 आव ओंखारगोन बेखायनो सेन्सासखौ खालामनांगौ आरो सेन्सास खालामाबा नोंनिया डाटाया भारत हादराव नोंना थानाय नङा रेकर्डा आरो बेखायनो सेन्सासखौ नोंथांमोना खालामथारनांगोन दा खालामनांगौबा अनलाइन खालामनांगौ ना अफलाइन खालामनांगौ बे मोनसे गुबै सोंथि जागासिनो दङ दा एक्चुअलि सरकार ओरैबादि चान्स होदों माने डिजिटेल गावनो सेल्फ एनुमेरेसन खालामनानै लानो हायो एबा सेल्फ सेन्सास खालामनानै लानो हानाय अपसनखौ होदों आरो दानि जुगाथ' डिजिटेल जाबाय नालाय बेखायनो गावनि सेन्सासखौ खालामनानै लानो हायो आं दा नोंथांमोननो मोनसे एग्जाम्पल होनोसै जेरै जोङो PMAYG ना सरकारिनाव अके PMAYG जेनोखि नोंथांमोना सेल्फ सार्भे खालामना लानो हादोंमोन ना थिग बेबादिनो दानि जुगाव माने सुबिदाया मोजांनिफ्राय मोजां जाबोबाय मानोना गासैबो डिजिटेल जाबाय नालाय बेनिखायनो बेबादि चान्सखौ होदों नाथाय बे जोङो सेल्फ सेन्सास खालामनायखौहाय डाइरेक्ट बियो एप्रुभ जाया बेखौहाय एप्रुभ खालामगोन गभर्नमेन्टनि मानसिफ्रा जेरै दासान्दि ट्रेनिं सोलिगासिनो दङ ट्रेनिं होगासिनो दङ जेरैहाय जेनोखि एनुमेरेटर्सना बुंगोन जेनोखि बिथांमोनखौहाय बुङो आरो जेरैहाय सार्भे खालामग्राखौ सार्भेयार्स बुङो थिग बेबादिनो दा जोङो सेल्फ एनुमेरेसन खालामदों नालाय बेखौहाय एनुमेरेटर्स होनना बुंगोन बिथांमोना एप्रुभ खालामबाथाय नोंनि न'आव फैनानै नोंखौ सार्भे खालामगोन एबा सेन्सासखौहाय माने डाटाखौ सोफैगोन आरो दा सिम्पल दायो मा जादों खालि मा हाउस लिस्टिं जादों अके माने हाउस लिस्टिं आरो लोगोसे हाउस हल्ड लिस्टिं बेल'सो जागोन आरो जाना जाबाय मा जे गंसे गामियाव बेसेबांखि दा हाउस हल्ड दङ बा न'खर दङ बेखौ सानगोन जेब्ला 2027 जागोन ना अब्लासो मेन सेन्सासा जागोन आरो अके माने बै समाव दा एग्जाम्पल बे गंसे न'खराव 7 जन दङ हमना ला एग्जाम्पल अके बिनि गेजेराव साबेसे हाबा जानाय दङ सानै माने हाबा जानाय मानसिया साबेसे दं बेखौबो सोंखागोन आरो बिनिफ्राय बिनि डिटेल्सखौ जेब्ला 2027 जागोन अब्ला बै हाबा जानाया बेसेबां बैसो साबेसे गथ' दङ बा बेसेबां फरायनाय बा मा मावो बे गासैबो डाटाखौ 2027 नि फेब्रुवारि मार्चआवसो खालामनानै बे डाटाया ओंखारहैजोबगोन आरो दा बेखायनो सेप्तेम्बर अक्ट'बरनिफ्राय खामानि जाबाय थागोन बेबादिनो दा खोथाया जाहैबाय नोंथांमोना सेल्फ सेन्सास खालामनोबा बे पर्टेलाव फैनांगोन अके नैबे बे पर्टेलाव फैनानै
माने बे वेबसाइटसो दे बे एप नङा गोबांथार एप्लिकेसन दं नामा होनना बुंदोंमोन बे मोनसे वेबसाइट आं बेखौ खोन्थाखादों डिसक्रिपसनाव दङ डिसक्रिपसनाव चेक खालामबानो बे पेजाव नोंथांमोना फैनो हागोन दा बेखौ खालामथारनांगौ नाथाय जुदि नों दायो अनलाइन खालामाबाबो जेबो प्रब्लेम गैया सेप्तेम्बरहालागैनिफ्राय माने एनिमेटर्सफ्रा फैगोन माने सेन्सास खालामग्रा बर'आ बुंसै आं सेन्सास सुबुं सानखो खालामग्रा माखासे मानसि दैथायहरगोन बिथांमोना गामि गामि फैनानै खालामना होगोन आरो जुदि नोङो दायो अनलाइन खालामखाबायबा खालि एप्रुभ खालामनानै बिथांमोना डाटाखौ सोफैबावगोन सेम खोथा बिथांमोना फैथारनांगोन दा बेखौ सेन्सास खालामनोबा टाइमा जाबाय 6निफ्राय 12सिम दङ नोंथांमोना माने फुंनि 6टानिफ्राय मोनानि हरनि 12टासिम नोंथांमोना अनलाइनखौ खालामबाय थानो हायो आरो अके बे नोंनि मबाइलावहाय अपसनखौ होदों बेखायनो मबाइल नाम्बारा थाथारनांगोन एक्टिभ थानांगोन मानोना नोंनाव OTP थाङो दाना फैबाय मोनसे कुइसन नोंथांमोना गोरोन्थि जाबाय नामा जुदि गोरोन्थि जादोंबाबो जेबो नङा स' नोंथांमोना उनावहाय अपसनखौ कारेक्सन खालामनो हानाय फैखागोन अब्लाबो जुदि गोसोआ जुदि नोंथांमोना एसे उसुखुथु मोनोबा गोदान मबाइल नाम्बारजों होबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना माने गोदान सेन्सासखौ खालामनो हायो दा बेखौ खालामनोबा जोंनि बे स्टेटआव सेलेक्ट खालामनांगोन दे बे स्टेटआव सेलेक्ट खालामनानै जों आसाम दङना बे आसामाव नोंथांमोना क्लिक खालामना होनांगोन बेनिफ्राय अके थुनांगोन आरो अके थुनाय लोगो लोगो बेवहाय दाना फैबाय गुबै सोंथिबाव जे हेडखौ सोरखौ होनांगौ हेड होनोबा जों जेब्लायबो मोनसेखौ देरसिन न'खराव जायनाखि न'खर सालायगासिनो दङ बा फेमिलिनि जेनाखि गार्जेन बिथांमोनखौ जोङो हेड अफ दि हाउस होनना बुंनाय लायो आरो अके नैबावहाय जोङो आइ बाटनाव नायबाबो डिटेल्सखौ नोङो मोनगोन बे आइ बाटनाव क्लिक खालामबानो बेनो जाबाय जेनाखि फेमिलि हेड जेनाखि न'खरखौ मेनेज खालामो बा गासैबो बिथिङावनो नायो आं बेखौनो खोन्थाखादोंमोन ना दाख्लैबो बिनिफ्राय बे मोनसे गोसोआव ला जे नट नेसेसारि मेल माने हौवा जाथारनांगौ बे नङा खायसे खायसे न'खौ हिन्जावफ्राबो सालायो नालाय जेरैहाय बिमाफ्राबो सालायो बा बिफा गैला अब्ला बिमाखौबो नोंथांमोना होनो हायो जेबो इसु गैया बेवहाय जिखुनु जाया आरो जुदि नोंबो जुदि न'खरखौ सालायगासिनो दङबा जुदि रावबो गैलाबा जुदा जाबायबा नोंल'सैबा अब्ला नोंनिखौ होनांगोन आरो बिफाया जुदि नों बिफाजों जुदि गार्जेनजों जुदि जुदा जाबायबा हमना ला नोंथाङा हाबा जाबाय अके बेनिफ्राय जुदा जाबाय नों दङ सानै दङ नों बेनिफ्राय वाइफ दङ अब्ला नोङो नोंनिखौ होनांगोन आरो अके बे टाइपनि आरो मोनसे खोथा जायफ्रानिखि न'खराव हमना ला बे न'खराव आं जास्ट नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ न'खराव जुदि 7 जन दङ अके 7 जन दङ बिनि गेजेराव हाबा जाबाय नाथाय नैबे गुबुनाव माने दंहैथ'यो आरो ना दंहैथ'यो खिन्थु माने जुदा जायाखै आरो जास्ट खामानि मावनो दंहैयो एबा साख्रि मावहैदों अब्ला बे 7आवनो गोग्लैगोन माने बेखौ होफानांगोन नोङो अके बाट हाबा जायोबाबो हमना ला फिसाजो दङमोन हाबा जाहैबाय नाथाय बे हाबा जाहैनाया बेखौ लाला बे बै न'खराव सेन्सासाव हाबहैखागोन नालाय बै न'खराव बियो थासिगोन जुदि नोंथांमोना जास्ट बिब' दं एग्जाम्पल बिब' हाबा जाबाय अब्ला बिब'खौ दालासै बै बिब'आ नोंना बै हौवानि न'खराव बियो सेन्सासाव हाबखागोन माने बे सेन्सासा अल इन्डिया जाखागोन नालाय बेखायनो बै न'खरा बेखौ लागोन आरो अके दा नोंथांमोना क्लियार जाबाय बेखायनो हेड अफ दि हाउस हल्डखौ गार्जेनखौ जेब्लायबो होनांगौ आरो अके होनांगौ जुदि मिस्टेक जाबायबा नोंथांमोना चेन्ज खालामनो हागोन गोदान मबाइल नाम्बारजों होबानो जाबाय आरो जुदि खालामथाराबाबो जेबो नंला बेनो जासिगोन एन्ड मेल आइडिखौ होनो हायो गोसोबा अपसनेल नाथाय होयोबा मोजां नोंनाव रेफारेन्स आइडि फैयो एप्लिकेसन आइडिखौ दोनथारनांगोन बै समाव जेब्ला एनिमेटर्स फैगोन बा सार्भे खालामग्रा फैगोन बिथांमोना आइडिखौ बिगोन आइडिखौ होनानैसो नोंथांमोना लगइन खालामनानै सिङाव प्रफाइलाव हाबनो हागोन देन मबाइल नाम्बारखौ बाव होदो नोंथांमोना मबाइल नाम्बार एक्टिभ थानायखौ होदो बेनिफ्राय नैबे केपचा क'डा जेरै दं बेखौ बाव नोंथांमोना होनांगोन अके एन्ड बेनिफ्राय जुदि बेखौ सिनायाबा नैबे थिराव थुयोबा बियो नाम्बारा चेन्ज जायो बेनिफ्राय बेखौ होनाय लोगो लोगो गेट OTP होदो गेट OTP होनाय लोगो लोगो नों जाय मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बाव OTP थांनानै नोंथाङा लगइन खालामनानै नेक्स्ट लेभेलाव थांनो हायो आरो अके स' बेखौ नोंथांमोना क्लियार खालामबाय दा बेनो आरो दानिया सेन्सासखौ बोरै खालामो होनोबा आं होननाय बायदि नोंथांमोना खालामदो दानिया सेन्सासखौ बोरै खालामथारो भिडिअ नायनोबा आङो मोनसे भिडिअ खालामखानाय दङ डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना चेक खालाम अब्लानो A to Z नोंथांमोना मोनसिगोन दासिम 20,000 भिउस जाना दङ 20,000 जन नायदों आइ होप बेनिफ्राय खायसे खालामबाय जानांगौ लास्ट डेटआ 16 आगस्ट नोंथांमोना स्क्रिनाव खारबाय थानाय नुखादों बे जाबाय 16 आगस्ट नाथाय शिबसागर आरो चराइदेवआव जागायाखै बिथांमोना दैबानानि थाखाय लासैनो जागोन आरो टाइमा दंखायो जेबो प्रब्लेम गैया दा बेखिनि गासैबो आइ होप बुजिबाय दा जायफ्रा नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामनो दाबाव एन्ड कमेन्ट्सबो खालामनो दाबाव आरो हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो खालामना लानो हायो आरो जुदि खालामनो रोङाबा न'खराव जुदि सोरबा गोरों दङबा खालामना होबानो जाबाय खाथिनिखौहाय जाहाथे थालाङै बायदि आरो थालांबाबो जेबो नङा नोंथांमोनाव फैखागोन जेब्ला माने फिजिकेलि फैगोन आरो बै समाव गामि गामि फैगोन गोबांथार फोरोंगिरिफोर दङ साख्रि मावग्राफोर दङ बिथांमोनखौहाय होगोन आरो खोनाबावदों जे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो माखासेखौ होनो हागौ दा जियानो जा बेखिनि आइ होप नोंथांमोना बयबो सेल्फ सेन्सासखौ क्लियार जाबाय जेबो टेनसन गैला